যতन सारिक जरानी हामबाय सिनी जत ककबरक चैनल सिनी मीडिया रंगनो तिनी सिंगरो आनी सरकारी ऑफिस नि चेम्बर नो कैसा प्रेस मीट माखलायका रक जतन साइमानो सिनी मीडिया बाय ताकुक सं खानांखा सिनी ककबरक साल जागो नियाखैबा फिल ब्रुइसि सिनी 47 years त्रिपुरा हापां बाय कसिजाक मानी ककबरक ओचिनी लैंग्वेज नो ओ साल नो जों खातुं खाजोनै बिसिंतै सिनी TTADC बिसि ब्रुम ब्रुम ख्लायमानि आहायनो जों खानाबो जों ख्लायनाय पुइलाव चिनी सामबुतांनाय थिक याखलि एकाडेमी नि गारानि सिमी आरन सिमी जों कैसा हिमबतक रसामुं मुसुमुं चिनी स्टूडेंट्स रक गार्जियंस रक ऑफिसर्स रक न जतन तुइनाय कैसा हिमबतक हिमैनाय आरन सिमी हिमै दुकमाली हाती तै ख्लायनाय खुमपुइ चिनी स्कूल गाना तै खायसों नय एकगो हलो फायनाय सिनी आ हिमबतक पायनाय अरो अकक साथै ख्लायो जे ओ जे हिमबतक पाइमानि परे अरो जों गोबांमा चिनी चीफ गेस्ट ऑफ ऑनर ताइ चिनी ऑफिसर्स रकबो ककबरक सालनो तुयै चिनी गोबांमा जे जों बिसि ब्रुम ब्रुम खाय फाइमानि बा ककबरक जों तिनी 47 बोसोरनि परे जों बुसुं जरति ककबरक मानमानि परे जों ककबरक डेभलपमेंट खा ककबरक चिनी मानि ककनो जों बुसुं जरतै चिनी हास्ते हापां इया खायबा भारत हाकतर इया खायबा चिनी हायुं कतरक चिनी कक थाइनो जों बुसुं जरति डेभलप खायमानखा आबरनो तुइनाय जों चिनी नरग नगराय रंनि बुखुक्तुइ बंनि खुक्तुइ जों खानालायनाय आबनि बिसिंगबो चिनी गोबांमा चिनी स्राय रंनो विशेषकै स्टूडेंट्स रंनो निनि क्विज प्रतियोगिता अंखा खेला दुला अंखा आबरनो जों खाना बरम या फरमान बिसिंतै जों प्राइज बो रिजांनाय आमा हायकेनो खानानि चिनी ककबरकनि साल जों खाना पालायनाय आबम बागै नंनि बिसिंतै अ गाना गिनिनि चिनी खाजोनै ताकुक्तै बुकुक संनो खानानि फुंनि 7:30 7:30 मिनिटो जत्तनो चिनी तमो स्टूडेंट नि चिनी जारा गार्जियंस रक जारा चिनी कक मानि कक न हामजांनाय रकनो जों बाय बाक्सा खाना अ हिमबतको हिमफाइना बागै नंनि बिसिंतै आं कबगो एज ए EM एडुकेशन एंड ककबरक डिपार्टमेंट